गावनि हिनजावजों सासे सेंग्रा मानसि उन्दुनानै दं। खुलुमबाय रायजोफोरा, फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव। सासे गथ' उन्दैनिफ्रायनो बिनि सिमांमोन जे माने बिदेशआव थांनानै माने बिजनेस खालामनो होननानै, नाथाय न'नि सापर्ट मोनैनि थाखाय आरो जेबो सुबिदा मोनैनि थाखाय बियो माने थांनो हायासै। नाथाय फरायनानै गेदेर जाबाय, जानायनि उनाव थेवबो बियो सानसे माने साहस खालामनानै गावनि बिफानि सिगाङाव बुंनायसै जे आङो बिदेशआव थांना बिजनेस खालामनो थाखाय गोदोनिफ्रायनो आंनि गोसो सिङाव मोनसे सिमां दंमोन, आङो बिदेशआव दा थांनो लुबैदों। बिदि बुंनायाव बिमा बिफाया होनबाय, मायाव दालाय बिदेशआव थांनानै मा खालामहैगोन, मा माबागोन नोंलाय, हाबा खालामनो सम जाबाय, माबा जाबाय, बिदि होननानै साननैसो उनाव हिनजाव खासे नायनानै बिखौ हाबा खालामना होनायसै। हाबा खालामना होनायनि उनाव थेवबो माने बिनि दि सिमां, बिखौ माने बियो हिनजावनि सिगाङाव माने बुंनानै नायबाय जे ओरैथै आङो उन्दैनिफ्रायनो मोनसे सिमां दंमोन, आङो बिदेशआव थांनानै बिजनेस मावनायनि, नों मा होनो? हिनजावा होनबाय, थां नोंनि सिमांखौ नों पुरा खालाम, आङो नोंनि थाखाय माने नेबाय थागोन, नों जोंनि थाखाय जेबो टेनसन लानाङा, आं नायगोन इखिजा, नों थाङोबाथाय थां, नोंनि सिमांखौ नोङो पुरा खालाम। बिदि बुंनायाव थिग थाक खालामबाय गासैबो कागज पत्र, आरो बिदिनो बियो सानसे बिदेशहालागै ओंखारलांबाय। बिदेशहालागै ओंखारलांनायनि उनाव गोबां थाखा फैसा खामायबाय, बिदिनो न'आव थाखा फैसा हरबाय थायो, स्टिकबो गेजेर गेजेर लिरबाय थायो, आरो न'नि मानसिफोराबो बिनो स्टिकनि रिप्लाइफोरखौ हरबाय थायो, आरो न'फोरखौ मोजां खानानै न'आव माने सिकिउरिटि लाखिबाय। गोबां थाखानि मानसि जाबाय बियो। बिदिनो 20 बोसोरसो जाबाय बाहेरनिफ्राय सानसेबो न'आव फैयाखै बियो। जेथिया 20 बोसोरसो जाबाय, बिनि उनाव बियो सानसे सानबाय जे दानिया आरो जाबाय, बहुद थाखा खामायबाय, बहुद मावबाय, दानिया आरो आङो न'आव थांफिननांसिगोन। बिदि साननानै बियो माने न'आव फैनो थाखाय माने माबा जाबाय, थाग थिग जाबाय। नाथाय बियो बे खोन्थाखौ न'आव रावनिबो सिगाङाव खोन्थायाखै। माने न'आव फैनानै सारप्राइज होनो थाखाय बियो रावनोबो खोन्थायाखै बे बाथ्राखौ। बिदिनो बिदेशनिफ्राय जाहाजाव गाखोबाय बियो फैनो थाखाय। गोदोनि सम फ्लाइटआव माने फैनायनिख्रुइ बांसिन जाहाजफोरावसो फैयोमोन मानसिफोरा, आरो थिग बिदिनो बिबो जाहाज गंसेयाव टिकेट दाननानै गाखोबाय। सानसे उनाव बे जाहाजाव बियो सासे खोब गियानि मानसि सासे लोगो मोनबाय। नाथाय बे गियानि मानसिया खोब टेनसनाव माने जना दंमोन। जना थानायाव बियो थांनानै सोंहैबाय जे, मा नोंथां, नोंथांनि बाथ्रा आं गोबां खोनादो, गोबां नोंथांनि पेपारफोराव फरायदो, बा बिजाबबो नोंथांनि गोबां फरायदो आङो, नाथाय दिनै मा नोंथाङा खोब माने टेनसनाव दं? बिदि होननायाव बे गियानि मानसिया बुंबाय जे, आं आसलते गियान फाननो होननानै फैदोंमोन, नाथाय आंनि सिमाङा जाफुङासै, रावबो आंनि गियानखौ माने बायनोनो नागिरासै, बायासैनो आंनि गियानखौ। बिदि बुंनायाव बे मानसिया सोंबाय आरो गोसो सिङाव सानबाय जे इमान थाखा फैसा खामायबाय, इमान माबाबाय, जायखिजाया बिथाङा मा गियान होयो आङो माने नायनि बिनाव। बिदि होननानै बियो सोंबाय, नोंथांनि गियाननि माने राङा बेसेबांसो जागोन होननानै। बियो होनबाय जे, आं मोनसेल' गियान होगोन, आरो बै मोनसे गियाननि दामानो जाबाय 500 रुपिस। बिदि होननायाव बे मानसिया सानबाय, दामखौथ' खोब गोबाङानो होनदो, मोनसेल' गियान होगोन, इयावनो 500 थाखा होनांगोन। बिदि साननानै थेवबो बियो होनबाय, इमान थाखा खामायबाय, इमान माबाबाय,
बाद दोन आङो 500 रुपिस बिनो होनानै गियान मोनसे लानोसै होननानै बे गावनि पकेटनिफ्राय 500 टाका दिहुनना हरनायसै। हरनायाव बै मानसिया होनबाय, गियानि मानसिया, जे नोंनो आङो मोनसेल' गियान होगोन आरो बे मोनसे गियानखौ नोङो जिबनाव बहुद खामानियाव फैगोन। नोङो बे गियान मोनसेखौल' ला नोङो आरो नोंनि बे 500 टाकानि माबायै बदलायै आङो बे मोनसेल' गियान नोंनो आं होनो हागोन। नाथाय आंनाव गोबां गियान दोङो बिदि, नाथाय बे मोनसे गियानखौ नोङो ला, नोंनि जिबनाव बहुद खामानियाव होगोन। बिदि होननानै बे मानसिया, गियानि मानसिया माने बे मानसिनि बिजनेसमेननि सिगाङाव खोन्थाबाय जे नोंथाङा जायखिजाया खामानि मावनायनि सिगां, जायखिजाया खामानि, न'नि फिसा खामानियानो जाथे, गेदेर खामानियानो जाथे, बिराद गेदेर डिसिसन जाथे, जायखिजाया खामानि मावनायनि सिगां नोंथाङा 2 मिनिट्स नोंथाङा गोसोआव सिगां साननानै नायग्रो जे बे खामानिखौ मावबाथाय मोजां जागोन ना गाज्रि जागोन। बिदि बुंनानै बे मानसिया माबानायसै, बेनिफ्राय उथिनानै थांनायसै। उथिना थांनायाव जाय बिजनेसमेनमोन बे सानबाय, मा खोन्था होनलांखो इखो, जायखिजाया खामानि मावनायनि सिगां 2 मिनिट्स आंखौ साननानै नायनो। दा आंथ' सानै बयबो सानखायोआनो जायखिजाया खामानि मावनायनि सिगां। जायखिजाया बियो बे बाथ्राखौ खोनासंनानै न' मोनफैबाय। न' मोनफैनायाव सिकिउरिटिखौ होनबाय, सिरिथा, आं फैदों होननानै रावखौ बुंनाङा, आं माने न'आव सारप्राइज होगोन। बिदि होननानै बै गावनि रुमाव हाबहैबाय बियो। हाबहैबाथाय जि मोनसे माने बियो मेगन सिगाङाव नुनानै माने बिनि दिमागा एकदम पागल रखम जालांदों बियो। गावनि हिनजावजों सासे सेंग्रा मानसि उन्दुनानै दं। बिखौ नुनानै माने बिनि मा खालामगोन मा मागोन माने जानानै वालाव गंसे माने थंग्रि दंमोन, बे थंग्रिखौ बहनना लाबोना दानस'नो होननानै फैनायावनो थिग बिनि थंग्रि बहननायाव जिङाव गंसे गिलास दंमोन आरो गिलासाव दै दंमोन। बै गिलासा हायाव गोलैना होयो। गोलैना होनाय लोगो लोगो हिनजावा सिरि मोननायसै आरो सिरि मोननानै हिनजावा खोब मोजां मोनबाय। दे नोंथाङा मोनफैबाय, जेबो खबरखौनो हराखै, जे रावखौबो जेबो बुङाखै, माबोरै मोनफैखो नोंथाङा। खोब मोजां मोनबाय आरो मोननानै माने हौवाखौ हमख्रबनानै बिनि बिखायाव खर'खौ होनानै दसे माने खुसिनि मोनसे गाबनाय, इमान बोसोरनि उनाव हौवाखौ नुदो दिनै। बिनि उनाव बिसोरनि माने रायलायनायखौ खोनानानै बैदि उन्दुना दंमोन, बै उन्दुना थानाय मानसिया उथिबाय आरो उथिनाय लोगो लोगो मोनसे आरो आसरित बाथ्रा मा, बै जाय मानसिया उन्दुना दंमोन बे माने खर'आव जि मेरायनानै उन्दुना दंमोन आरो उथिबोनाय लोगो लोगो बे जिया गना होनायसै, खर'नि जिया। आरो गना होनायाव नायबायदि खानाय गोलावथार सासे सिख्लासो। आरो बै सिख्लाया उथिबोनाय लोगो लोगो हिनजावा गावनि हौवानि सिगाङाव बुंबाय, बेनो नोंनि फिसाजोआ, जोंहा हौवाखा गैया होननानै बेखौ जोङो हौवासा बायदिबो अनो आरो हिनजावसा बायदिबो गासै माबाखौनो बिनो होदो, जाहाथे खोब साहस गोरा जायो, नोंथांनि बायदिनो खोब माने माबा जायो, रावखौबो गियि जायो। बिदि आङो बेनो माने संस्कारखौ होदो, परिबेखखौ आङो बिदि बानायनानै दोनदो। बिदि होननाय लोगो लोगो हौवानि आखाइनिफ्राय थंग्रिया गनानै गावहा गोसो सिङाव सानबाय, आं मा खालामनो सानदोंमोन दानिफ्राय, आङो दानिफ्राय आंनि हिनजाव, आंनि गथ' सासेखौ आङो आंनि आखाइजोंनो दानथारसिगोन। आरो थिग बे समावनो बै मानसिया
सिगांनि बै गियानि मानसिखौ लोगो हमदोंमोन आरो बै गियानि मानसिया दि इनो मोनसे गियान हरदोंमोन बै बाथ्राखौ बियो दासो गोसोआव गोलैदों। नोंगो जोङो सब समावनो माने किसुमान खामानि मावनायनि सिगांनि एसे साननानै नायनांगो बैखौ जोङो साननानै नायमारा आरो बिदि साननानै नायैनि थाखायनो जोंहा माब्लाबा गेदेर गेदेर माने गोरोन्थि जालाङो जोंनि आखाइजों। थिग बिदिनो नोंथांमोनाबो मिथिनानै लानाया मोजां जे जायखिजाया खामानि मावबा जायखिजाया नोंथाङा रागा गोसायावनो जाथे बा माब्लाबा मोजां समावनो जाथे जायखिजाया खामानि मावबा नोंथाङा एसेमान साननानै दसे साननानै बिनि उनावसो बै खामानिखौ मावगोन ना मावा नोंथाङा डिसिसन लानाया मोजां। आरो जायखिजाया बाथ्रा बुंनायनि सिगां सोरनिबा सिगाङाव सोरजोंबा नोंथाङा रायज्लायबाय दङ आरो लोगो लोगो किसुमान उत्तरखौ होनाङा। किसुमान उत्तरखौ नोंथाङा एसे भाबिनानै दसे थाथ'नानै होबाबो जेबो माने गोरोन्थि जाया। नोंथाङा दसे सान बिथाङा मा होननो सानदों, बिथांनि गोसो सिङाव मा दं, बिथाङा नोंथांनि मोजांनि थाखाय होनदो ना नोंथांनि बयानि थाखाय होनदो, गाज्रिनि थाखाय होनदो, बेफोरखौ मोजाङै साननानै जायखिजाया एन्सारखौ होनांगौ। जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय आंनि चेनेलखौ प्लिज नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला। बिदिनो मोजां मोजां भिडिअ मोननो थाखाय गोजोन्थों।